थखासो दंमोन खाहरनि हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि फिन मोनसे गोदान भिडिअ बरायनायखौ बावहरनाय थाबाय स' लोगोफोर दिनैहाय आङो मोनसे भिडिअ लाबोलायनोसैलाय आरोना दिनैनि आंनि भिडिअआनो जाबाय आंनावहाय माने मोनसे पार्सेलनिफ्राय मोनसे फिसा बुस्थु फैदों आरोना नै बेखौनो आं एसे नोंथांमोननिसिम शेयार खालामनोसै बेनिफ्राय बियो मा बुस्थु जेनेबा आङो मिन्थिया आरोना रानि बिफायासो अर्डार खालामदोंमोन बिनिखायनो माने आङो मिन्थिया ओमफ्राय नायनोसै आरोना बिदिब्ला मोजाङै आंबो मिन्थिया नालाय बेनिफ्राय आङो माने एसे आन्दाज खालामदों आरोना जोंहाना माने फिल्टारा गाज्रि जादोंमोन नालाय बेनिफ्राय बे फिल्टारनि खुलिग्राया गाज्रि जादोंमोन बेनिखायनो माने फिल्टारनि माबाखौ अर्डार खालामनो होनखादोंमोन बियो दाख्लैनो ओमफ्राय बेनो मोनफैदों जानांगौ आरोना दायो गावथ' गैया नालाय गामिनि न'आव दंहैयो ओमफ्राय दायो आं नायनोसै बिदिब्ला बेखौनो नोंथांमोननिसिम आङो एसे आनबक्सिं खालामनानै देखायलांसै आरोना नायलांदो बिदिब्ला लोगोफोर आंजों लोगोसे आङो हासिनोसै आरो नै फिल्टारनि खुलिग्रा नंगौना नङा माने आंबो मोजाङै मिन्थिया आरो बेखौ होननानै माने मिन्थिथाराखै बिनिखायनो माने नायनो ख्लाब ख्लाब जाबाय आङो रानि बिफाया मालाबा मालाबा अर्डार खालामबाय थायोना बायदिसिना ओमफ्राय मा बुस्थुथाय नायनोसै दायो दै लोगोफोर फिल्टारनियानो आरोना दाख्लैयो बायदोंमोन माने आंनि साननाय बायदिया नंगौ आरोना आं माने बेखौनो होननानै सानखादोंमोन गोसो सिङाव ओमफ्राय नुवाखै नालाय दा मिन्थियाखैमोन नै दायो मिन्थिबाय आरो फिल्टारनि दै खुलिग्रा गंनै गंसेया गाज्रि जाबा आखौ गंसेखौ होफिनबावनो हागोन आरो नै गंसेखौ दोननानै बियो बेसे दाम लानायथाय आं नायबावाखैमोन दामखौबो 294 लादों आरोना बेसेबां लादों माने दामा मा सना सनायाबो सेराव थाफानानै दै लानानै दै मगाव दै लानानै गेलेनानै अबस्था गैला मानसिया सिजोब्बाय मामि दुगैबावनांसिगोन नोङो बथलाव दै बिबाय थायो लानो गेलेनायनिफ्राय आं दै एसे होदोंमोन थुखैनांसिगोन ओइ गरमथार नालाय मा जाखो सना नैखौला बेखिनियानोमोन आरोना लोगोफोर एसे बेलेग बायदि नुदों आं सिगांनिफ्राय एसे बेलेगसिन आरो बियो दायो माबायदि मारिगोन आंथ' रोंबावानो दाहाय रानि बिफाया फैबा मारि फैथोंसै बेनिफ्राय दायो जोङो नै लेसु जानोसै आरोना लोगोफोर लेसु खाजि लगायना जागोन नै लेसु फिथाइया बेनिफ्राय लेसुआहाय माने बारा मोनाखै नालाय बेनिफ्रायनो गोमोनखौ बासिनानै खानोसै आरो आङो गरमथारना बिनिखायनो माने जानो लुबैबाय ज'नो खाजि लगायना जानोसै जों बिमा फिसानो नैयाव थाइसे गोमोन दं बे थखासेया गोमोन गोजायानो फ्राम आरोना बेखौ खाखाजोबनोसै आङो गासिखौबो बेबो बारा मोनाखैनो थाबावथों मालाबा जानो हागोन गोथां इयो नैयाव बिदिनो थाइसे थाइनै मोननाय दङ खानिखौ बे थखाखौ खाजोबखानोसै आइदै खैजिमा दंसोगारोहाय र' दै मामि नों फैना दै खैजिमा दंसोगारो गोजौआवबो गोमोन दङमोन इनि एसे गोजौहाङाव खाहरनि र' इखौबो नैयाव थखासो दङ खाहरनि आइदै खैजिमाबो दङ नै र' सना खारबोथारबाय सनाया जानो नैबेखिनिखौ खाबाय आरोना बेनिफ्राय बिफाङाव माखासे दोनबावबाय बारा थाइखायाखैबोमोन नालाय ओमफ्राय मालाबा जाजोबनो हानाय नङाना बेनिखायनो माने
बेखिनिखौ जानो खाबाय नै नों जानो लुबैथारबाय मा मामि खायसे ला दायो जिननोसै आरोना जोङो नै बाबुबो जिनगोन आंबो जिनगोन रानियाथ' जिननो रोङा ओरैनो जाग्रा रानिनो जिनना होग्रोनोसै खायसे बिगासिनो दङ ini ketiga biasa betul lagi ya betul kan ya kalau susah biar nanti susah deh kan ya coba siapa sih kalau sudah depan lagi ini dia tuh ini dia lawan ini mami nala lawan main ya nah jadi kita bisa kan itu nampak dia kurang lain kita bisa kurang ini lagi gue baik udah malah ini mana dia mau kayak bener semir lah bener kamu sempurna lagi makan kan ada ini gue kenyang deng nggak taruh bawa bisa bilang udah ikut yang ini nggak boleh bing sih mudah kayak kan bisa ya sana kamu boleh kenapa kok? Bisa. Salah. Bisa betul boleh. Mau gimana nih mbak mau bayang jangan ya? Kasih jauh kan? Cuma dari mana? Kasih jauh kan mamnya? Mamnya sampai kagak hai jangan lagi. Kamu bilang ini aja dengar? Nabi betul nak jangan jangan. Tak betul lagi dia. Ơi नै लेमखांजोब्बाय आरो जोङो नै बेनिफ्राय बिगुरखिनिया नै जि बुरजा जाबाय ओमफ्राय बानलु संख्रि लगायनोसै नै बानलु संख्रि लाखाजोबदों जोङो बेनिफ्राय रानिया एकदम नांबावगासिनो लेमजेननायनिफ्राय जागासिनो दं आरो नांबावगौ बेनो होग्रोथारनोसै ini खैजिमाया खैजिमा रानिया बेसे बुरजा जागोनथाय बारा जानो हानाय नङाना जानो लुबैनो हाथारला आं फिसाजोआ आं थोसे जागोन नैखौ होनोसै दानिया ना रेड चिली बानलु गोरान देनाय थोरसेयाव जागोन खुरैयाव जागोनलै मोजांसो बिदि लोंनो मोनगोन आंहा बिदैखौ आंबो लागोनब्रा जुस बायदि जि गोथाव जाखागोन ना गोसोआ आराम जालायबायहाय बाबु जानो लुबैबाय बाबुआ ओमफ्राय साफैबानो बिदि साफैनांगौ जाबाय आयु लांजोबथारबाय जानो हागोन एफा बुरजा इयाव थोरसेया बेसे बुरजा दंबावो बायदि मोनदों नोङो जाख'नो हानाय नङा नों लांजोबथारबाय सिख'आ नों बिदि केस लानानै या Yes. Hurbudu isi hurbudu. Maka. Bidiya tunggu bayang. Coba deh. Dah ke kena. Lengkru. Nih, kutat. Sampai tak buat. Sing. Kau sampai sing tak terbaik. Apa tamu dia? Sana sidanya. Sana sih. Ida kau pernah ikut tahu. Furi sih kak. Ini nyanyi. Come on. masih ketahu. Belum mulai kan? Hai, jangan lihat sana, babu. Urut baik di ketahu kamarnya.
खिन्थु बेगर लेन्दाय एसे गिदिर आरो बे मोदोमनायाबो हले बिराद मोजांथार बुस्थुआ माने अबा एसे बेलेग बिफांफोरनिखौ बारा एसे टेस्टि मोनाखै आरोना अबा मोजां खोमा ओमफ्राय खिन्थु जोंहाना बिराद गोथाव आरो बेगरा अबा फिथाइ दाना बेसेबां थायो नंखाय बुङाखै आङो नोंगौखौसो बुंदों आरोना न'निखाय बिदि होनदों होननानै सानदों खिन्थु बिराद टेस्टिखा आरो जानायाव बिराद गोथाव मोदोमखायो माने लेस्रा जाना ओमफ्राय खिन्थु बेगरा गिदिरथार आरोहाय मोदोमा बारा गैया gothau Babu apa ya video nanti kan di sini jangan sini apa ya jangan pindah sana apa ya Babu soalnya Kemudian, masa nala, ambil lebih. Halo dong, aku ada berapa barang aku? Mami atau aku kabel jaga semua. Isi anu macam apa? Kurma tak sih kesan macam macam. Sana nak kenal berapa buah? Malai pura lesku sana ni jalan jepkang lebih kemana? Sana tuh pirat pura kayak ada. Dah semenjak ada lesku. Sana lu binani kunci bayi lele nanti bayi ni abis isi lo mencari negara dalam kesukaan lesku. Mau sabar ke sebagai orang kamu dia. Pernah nyebut dulu boleh kata Permisi kata. Tuh kan jalan ini para sana ini kalam. Berapa kan bisa kau? Mami aku siapa beza? Và bây giờ chúng ta sẽ ăn giảm đây. Giảm nó nữa. Ra lại. Và bây giờ nó là năng cắt là mình ổn bệnh giảm cũng sẽ. Xíu lo kasih pada mình không? Jadi kalau lempau masih banyak. Tôi lên sạc này hết. Những sạc này. Thắt ra này mobile này ra này à. Mobile này là sạc ơi. Ơi có thọ. Ơi có thọ. Ơi có thọ. Ơi có thọ. Thắt đấy. Nak lek mami ya, nak lek. Zaखांबाय आरोना बेखिनियानोमोन आंनि भिडिअआ दिनैनि भिडिअआ बेनिफ्राय आंनि भिडिअखौ नायनानै जाय मोजां मोनदों आरो जुदि मोजां मोनाखैब्लाबो आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरोना लोगोफोर जाय गोदानै नायदों बेनिफ्राय चेनेलखौबो भिडिअखौबो लाइक शेयार खालामनानै होदो बेनिफ्राय दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसैमोन आरोना बाय बाय